हाय लोगोफोर नै दिनै बिराद सान्दुंखा दिनैबो जा गरम जागोनदां ओमफ्राय आंना दिनै स्कुलबो गैयामोन नालाय ओंखायनो सिखारनायाबो एसे लेट जाबाय आरो जोंना लेस्रा गायदोंमोन ओमफ्राय दायो बे एसे थाइबाय आरो बेखौनो खानो नागिरदों मानो होनबा एसे थाइनायावनो लेस्राखौ खायाबा इयो बोरायलांगोन नालाय ओंखायनो एसेबाबो खानोसै आरो नायहाय जा सान्दुंखा आयौ नोंसोरनोबा देखायनोसै आं लोगोफोर ओइलाय नै बोरायबायानोमोन लोगोफोर नै एसे नै इसोर गोरलैसो ओइलाय इथिं नाय खानोसै dong naman. Sige. गरमथार बिलाय बे गाहायनिखौ नुवासै मा मा खादो गरमथार Bola dongkada. Ini masih bola-bola dong. Kasih boraयलांसिगोनसो. Nih, yang bola-bola. जाबाय बोरायलांगोन जि खाजानायखौ खाजोबबा खाजानायखौ खाजोबदो बिफाङानो गैथारा नैबेनो थाइबावदोंसो इलाय बेफोरबो खाजागोन बेफोर जाबाय फैदो आयौ नै एसेयाव मोनबाय लोगोफोर खानानै नै भिन्दियाबो लोगोफोर गोरलै थायहांदों दासो आंनि फेभरेट सबजि आरो भिन्दियानो नै फिसा फिसा थायहांबाय बेहायबो आरो नैबे कुकुम्बार दासो बिबार जादों बेनाबो कुकुम्बारनाबो पुदिना नै जा मोजां जाखाबाय नैबेथ' केरेलासो केरेला भिन्दि नै गलाप फुलाबो बोरायजोब्बाय लोगोफोरनि एसे मोजां दै दङ माथो नै बिफां दाख्लै खाखांबाय नै दाबो बारबावदोंसो गाहायावनो नै गाहाय बिफाङानो नै लोगोफोर सेवालि बिफांना बिबारा माला बारबावगोनथाय बेनिखौ बिबारखौ जायोना लोगोफोर नै सेवालि बिफां नै आं गलाप बिबारखौबो खाबाय बेखौबो खाबावनोसै बेखौ दैयाव दोनहैबा सानथाम सानब्रै थाखायो मोजां जायो नै लोगोफोर आं नोंसोरनो दायो बेखौ दैयाव दोनना देखायनो दै नै जा मोजांखा गलाप बिबार नै लोगोफोर आं दैयाव दोनफैबाय गलाप फुलखौ आरो नैबेहाय एसे मोदोमनायनि नैबे सेन्टखौबो फुनना होबाय जा मोजां मोदोमखाबायनो नैबे सेन्टजों